बाक्सानि भारत भुटान सीमा ओनसोलाव मासे गेदेर अजगर जिबौ बोखांदों। खमैबो 25 फुट गोलाव आरो 50 केजि लिरथायनि बे गेदेर अजगर जिबौखौ बोखांनानै मोननाय जादों। नाथाय बे गेदेर अजगर जिबौखौ खावसे थैफ्रामनाय थासारियावसो बोखांनानै मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि बाथाबारि हाग्रा मावख'नि बेन्दोंआव थानाय आमगुरि गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै सुबुंफोर थानाय ओनसोलाव बे जिबौआ हाबफैदोंमोन आरो सोरबा सिनाय मोनै सुबुङा बे अजगर जिबौखौ गाग्लोबनानै खावसे थैनाय थासारियाव गारनानै दोनो। उनावहाय खायसे गुनगोनां सांग्रांथि सुबुंफोरा अजगर जिबौखौ नुनानै हाग्रा बिफान आरो मानास सखि इक'टुरिज्म ससाइटिनो खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननि मावथिफोर आरो एनजिअनि मावथिफोरा अजगर जिबौखौ बोखांना लायो। 25 फुट गोलाव आरो 50 केजि लिरथायनि बे गिदिर अजगर जिबौखौ गाज्रि जखम जानाय थासारियाव नुनानै हाग्रा बिफाना बोखांना भेटेनारि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जायो। এইটো অলপ আগত আমাৰ ষ্টাফে কৈছে যে 11:30মান বজাত যে এটা অজগৰ পাইছে জংঘলত চুবুনকাটা আৰিবৰ আন্ধাৰত ওচৰত SSB আছে SSBৰ উত্তৰে। তাৰপিছত লগে লগে আহি গ'লোঁ আমি। অহাৰ পাছত দেখা পাওঁ যে মানে এইটো মৰং মৰং অৱস্থা। কিজানি কোনোবা পাব্লিকে এইটো মাৰিছে, এইটো কাটিছে, পিঠিটো কাটিছে, মাথাটো অলপ কোবাইছে। এইটো অৱস্থাত আমি পালোঁ। তাৰপিছত আমি লগে লগে উঠাই আনিলোঁ। উঠাই আনি কিনি এতিয়া আমি মুছলপুৰত লৈ যাম। এতিয়া ভেটেনাৰী ডক্টৰক দেখাম। তাৰপিছত তাতে যদি অলপমান সুস্থ হয় আমি লগে লগে মানাছত লৈ যাম। আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টেলি ডক্টৰ থাকে মানাছত, তাতে লৈ যাই কিনি আমি ভালকৈ ট্ৰিটমেণ্ট দিয়াৰটো চেষ্টা কৰিম। তো মোটামুটি 50 কিলোৰ এব হ'ব, তোৰ ওপৰত হ'ব। আমি এইটো ট্ৰিটমেণ্ট দি দিম। ট্ৰিটমেণ্ট দিয়াৰ পাছত কি হয় চাই লওঁ। তো আমি এতিয়াতো যেনে বাউণ্ডাৰীৰ ভিতৰত সোমাব নালাগে বুলিতো কৈ থাকে। কেতিয়াবা যাই কিনি তাহন কিয় বা এনেকুৱা পালাক আৰু কি ধৰণৰ বা পালাক, কিন্তু আমি অলপ কম আৰু जाहाथे এনেকুৱা নকৰে জন্তুৰ ওপৰত। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360